खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि 33थि मुंख्लं सान फालिदों बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि फबनाय जायगायाव अदालगुरि जिल्ला एबसुआ मुंख्लं सान फालिदों अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव लोगोसे डिमाकुसि दखरा एबसुनि हेफाजाबजों डिमाकुसि दखरानि सिङाव थानाय पासिम पटला मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि फबनाय जायगायाव मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि 33थि मुंख्लं सान फालिदों बे मुंख्लं सान फालिनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा लोगोसे मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर'आ बाहागो लायो अदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो अदालगुरि जिल्लानि गंफ्रोमबो दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो फरायसा बिथांमोना बाहागो लायो लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै नंगौ दिनै 7 फेब्रुवारि मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुंख्लं जानाय सान आरो बेयो मुंख्लं जानायनिफ्राय दिनैसिम 33 बोसोर जाबाय आरो बेखौनो जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै थांनाय 3 बोसोरनिफ्राय बा देग्लायजों माने 3 बोसोर जाबाय बेखौ जिल्ला आफाद हिसाबै खुंबोनाया बेनि सिगां दखरा आफादा डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना खुंबोबाय थादोंमोन आरो बिनिनो देग्लाय 33थि जे मुंख्लं सान बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनिनो माने गोथै सहखौ बै समाव फबनाय जिथु पश्चिम पटलायाव थानाय बिथांनि मांखरसालि बेयावहाय ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि गेदेमा दैदेनगिरिफोर आरो जिल्लानिनो सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरा आफाद आरो साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जों एसे थेब्लेब्लेबहै दिनै बिथांनि बे मुंख्लं जानाय सानखौ जों फालिदों आरो जोङो नुदों बिथांनि जि माने बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय बिहोमा बेयो माने बै समाव जिखिनि मोनसे थासारियाव बिथांमोना बर' हारिनि थाखाय जुजिदोंमोन नांदोंमोन बेयो बर' हारिनि थाखाय जथेस्थ' होननानै बुंनांगोन आरो जोङो दिनै मोनसे फिल खालामनो बाध्य जादों बिथांमोना जुदि दिनैसिमहालागै गोथाङै थायोमोनब्ला निस्सय आरोबाव बर' हारिया दिनैनिख्रुइ आरो साबसिन मोनसे थासारियाव जोङो थानो मोननाय बे मोनसे परिबेसखौ जों मोनगौमोन निस्सय कारन बिथांमोना जिबायदि मोनसे स्पिरिटजों बर' हारिखौ दैदेनबोदोंमोन खोब माने बर' हारिया मोनसे गेबें लामाजों फैबाय थादोंमोन आरो बिथांमोननिनो बै आइडिय'ल'जि बिथांमोननिनो बै लेटार इन स्पिरिट बेफोरखौनो एसे जोंबो दिनै फल' खालामनानै फैदों खिन्थु थेवबो बिथांमोननि जिथु मावनाय आरो जोंनि मावनाय निस्सय एसेब्लाबो डिफारेन्स थागोन आरो जायनि थाखाय बिथांमोना दिनै मुंख्लं जानोबो बा गावनि जिउखौ बावसोमनोबो बिथांमोना माने गिनाय गैयै मेंनाय जिरायनाय गैयै खामानि मावनायखौ जोङो बिथांमोनजों खमरा खमरि खामानि मावबोनो मोननाय दैदेनगिरिफोरनि जिथु लिरथुमनानै गालांनाय जिथु बिसम्बिफोर बा माने लाइफ स्केट्सफोर बेवहाय जों मोननो हादों खारन जोंथ' दुर्भाग्य होननानै बुंनांगोन दिनै दानि दैदेनगिरि हिसाबै जों बिथांमोननिजों लोगो मोनलायिया बिथांमोननि खामानि मावनायखौ नुबोयिया जों दुर्भाग्य होननानै बुंनांगोन थेवबो जोङो फरायनानै मोनदों बिथांमोननि बै समनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जों मोनदों जे बिथांमोना जिबायदि खामानि मावनाय बेफोरखौ दा बेखौनो जों फल' आप खालामनानै दिनैबो दानि जों बिबानगिरिफ्राबो दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना जि मोनसे सानथौ सानस्रिजों बर' हारिखौ दैदेनदोंमोन बे एखे सानथौ सानस्रि आरो थांखिफोरखौनो गोथाङै लाखिनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो बेखौनो जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना नुहोना गालांनाय जिखिनि सिमांफोर बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों दिनै जुजिगासिनो बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसननायनि मोनसे खामानि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो निस्सय बिथांमोन बायदि दैदेनगिरिनि जिथु बावसोमलांनाय मुंख्लं जानाय बेनो जोंखौ दिनै मोनसे थुलुंगाखांनाय होदों बर' हारिखौ माने दैदेननायाव आरो अरायसम बिथांमोननि आशीर्बाद बिथांमोननि जिथु
बावसोमनायनि बा मुंख्लं जानायनि गेजेरजों जि मोनसे थुलुंगाखांनाय बे अरायसम थागोन आं बेखौनो मिजिंथियो। बिमुं हिसाबै जोङो दिनैसिम बेबायदि होनायनि जेबो सरसा जायाखै। निस्सय फैबाय थानाय समफोराव जिहेतु बिथांमोना बर' हारिखौ दिनैनि नैबे जिथु थासारि दा बै समाव जिबायदि मोनसे दुंदुं हाव हाव मोनसे परिबेखमोन, गावनि रावखौनो अबेबा जायगाफ्राव माने रायहैनो हायै, जेराव जोङो गामसा दख'ना गाननानै थाङोबा माने गावनि जिउखौनो मोनसे थ्रेट मोनसे लाबोनाय बा थैनायखौसो लिंनानै लानाय बायदि जायोमोन। बर' राव रायोब्लानो थैनायखौसो लिंना लानाय बायदि मोनसे थासारि बै समाव दङमोन। दा बेफोरनिफ्राय बिथांमोना माने बिथांमोननि जिथु गोख्रों मावबोनाय खामानि मावनाय बिनि गेजेरजों दिनै जों मोनसे मोजां थासारियाव जों मोनफैनो हादों। बिथाङा मोनसे बाथ्राबो बुंबावदोंमोन जे माने बिथांमोना माने दंफांखौ गायजेनदोंसो, बिनि फिथाइखौ नोंथांमोनासो मोनजागोन। दा बे हिसाबै बै समाव गायना गालांनाय बिफांनि फिथाइखौ जों निस्सय दिनै मोनजादों, एसेब्लाबो मोनजादों होननानै जों बुंनो हायो। खारन बै समनि थासारि आरो दानि थासारि बहुद डिफारेन्स मोनसे फैबाय। दायो जोंनि गेजेराव गुलि बारुदनिबो बेबायदि आवाज गैयै बेबायदि मोनसे थासारि, गोजोन मोनसे थासारि दिनै फैदों। आरो बे गुलि बारुदनि आवाज गैयै होननायजों आं बेखौ बुंनो नङाखै जे जोंनि सोरबा माने बिग्रायारि आफादफोर दङ बर' हारिनिनो, जायफोरा माने सिलाय बारुद लानानै जुजिदोंमोन। बिथांमोनखौ आं रं प्रुफ खालामनो नङाखै। बिथांमोनाबो बै समाव कारेक्ट, बै समाव थासारिया बेखौनो थोनदोंमोन। आरो बिनि थाखाय जों बयबो माने बर' हारिखौ बे नासयनाय, गादब जानाय, अराय माने मुगै जानायनिफ्राय माने बायख'नो थाखाय बिथांमोना माने गुलि बारुदजों माने आन्दलन खालामदों, गावनि जिउ बावसोमदों, गावनि आगोमा थैजों गावनि जिउजों बर' हारिखौ बायख'बोदों। बिथांमोनाबो बयबो माने सम आरो थासारिनि लिंनायाव खामानिखौ मावबोदों। दा बे हिसाबै आं रावखौबो बेबायदि माने सोरनियाबा भुल होननानै बुंनो नङाखै। सम आरो थासारिया खावलायनाय लेखायै बै समाव जुजिबोदों, नांबोदों। आरो बेफोर गासै जुजिबोनायनिनो फिथाइ हिसाबै जों दिनै मोनसे बे परिबेसखौ जों मोनदों। दिनै मोजां मोनसे थासारि जोंनियाव फैदों। दा बे हिसाबै माने जोङो आसा खालामदों, नोंथाङा जिथु सोंथि सोंबाय, बिथांनि जि माने बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय जि बिहोमा, बेखौ नोजोर होनानै बिथांनो बिमुं मोनसे होनायनि थाखाय जों निस्सय सिन्था खालामगोन। आरो थांनाय गलाघाटनि जिथु डेलिगेट कनभेनसन, बिनि गेजेरजों उदालगुरि जिल्लायाव जिहेतु सासे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान मोननानै बारग'लांनाय आरो गोलाव सम बर' हारिखौ सिबिनाय, पलिटिकेल लाइनाव इन्टेलेक्सुयेल लेभेलाव माने बर' हारिखौ सिबिबोनाय बिथां गेदेमा रुंसारि करेन्द्र नाथ बसुमतारी, बिथांनोबो बिमुं होनायनि थाखाय जोंनिफ्राय मोनसे प्रप'जाल होनाय लेखायै बेबाराव बिमुं होनो थाखाय मोनसे कमिटि दाना होनायबो जाबाय। आरो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों। आरो निस्सय बिथाङा माने बिमुं दिनै मोननो थांगासिनो। आरो थिग बेबायदियैनो समजों गोरोबलांनानै मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि थाखायबो माबाफोर बिमुं होनो हायो नामा, बिनि थाखाय जों नाजानाया थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'लजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।